गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लानाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों माखासे जोंनि राजनितिक हान्जानि बाथ्रा जे इएम राकेश ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राखौहाय दिनै बिपिएफ हान्जाया मा खालामबोखो आरो गावसोर मा मावखो बिनि सायाव बिथाङा खेंफोरथि होदों। दिनै बिथांमोनहा सनानि मोनसे बिटिआर खुंनो थाखाय फैगौ मार्च दाननि सिगांनो गोबां खामानिखौ मावनो थाखाय थांखि बिथांखि लानाय जाबाय होननानै बिथांमोनहा बुंदों आरो बेबायदि मावनो हागोन ना हायाखै आरो बिथांमोनहा मावगोन ना मावा नोंथांमोनहा गोसोआव ला आरो बिथांनि माखासे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जागोन। दिनैहाय 17 बोसोर रायजो खुंनायनि गेजेरावहाय बिपिएफ सरकारा बिल्डिं गंनै आरो बेबायदिनो दोंनैसो लामा देखायनानै 5,000 कौटिनिबो बारा रांखौहाय जाख्ल'दों होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफ हान्जाखौ बुंदों आरो फैबाय थानाय समावहाय बिपिएफ हान्जाया मोननै हान्जा जानो थांगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों आरो रबिराम नार्जारिया सासे आलु गेसाव बर' हारिनि थाखाय गावसिनि जे हाग्रामा महिलारिजों आरो रबिराम नार्जारिजों गाद्दि सिलायनायनि जाहोनावहाय मोनसे टाइमावनो मोनसे समावनो 500निबो बारा बर' सुबुंफोरखौ गावजों गाव बुथारहोलायदों होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंबाय। रायजो राजाफोर बिनि थाखायनो बिपिएफ हान्जाजों बा बे आलु गेसाव मानसिफोरजों उदायि मानसिफोरजों थानानै लाब गैया। बिनिखायनो बिथांमोनहा बे फैबाय थानाय समावहाय ममताज आरो शाहजाहान बायदि बिथांमोनहा माब्रैहाय 15 बोसोर इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेरजोंहाय बिदा फंबाय बायदि रायजो खुंगोन होननानै बिथांमोनहा बुंदों। बे खम समनि गेजेरावनो बिथांमोनहा 600 किल'मिटारनिबो बारा 600 किल'मिटारनिबो बारा लामाखौ खालामखांबाय होनदों। आंथ' मिथिया रायजो राजाफोर बहा खालामदों राकेश ब्रह्मआसो मिथिगौ आरो बेबायदिनो मोनसे बिथांखिनि गेजेरजों 3,500 किल'मिटार बिथांमोनहा थांखि लाबावनाय जाबाय होननानै बिथांमोनहा बुंदों। उइदिन बिफर मा होनदों बिथाङा फैबाय थागोन बे मार्च दाननि गेजेरावनो बेखौहाय मावफुंनाय जागोन होननानै बिथाङा बुंनायखौ जोङो मिथिनो मोनदों। रायजो राजाफोर आरो 800निबो बारा बिथांमोनहा दिनै आंगनबादि खालामबाय आरो फैबाय थागोन जे मार्चनि सिगांनो बिथांमोनहा 500निबो बारा एलपि स्कुल जे बिपिएफ सरकारनि समावहाय जे मोसौ गुलि बोरमा गग्रा दाउ गग्रा खालामनानै दोनदोंमोन बेफोरखौ दिनैहाय बिथांमोनहा मडिफाइड खालामनायनि गेजेरजों गुड उइल स्किमजोंहाय दिनै बिथांमोनहा टाइल्स लागायलायनानै मोनसे खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा दिनै थांखि लाबाय होननानै बिथांमोनहा बुंदों। दिनै सुपार 50 इउपिएसए मेडिकेल आईटी गासैखौबो बिथांमोनहा दिनै मडेलिं खालामनायनि टारगेट लादों। उइदिन 3 इयार्सनि गेजेराव कमप्लिटेड खालामगोन होननानै बिथांमोनहा बुंदों आरो दिनै 18 घन्टा 24 घन्टायाव 18 घन्टा खामानि मावनानै दिनैहाय गासै खामानिखौ सनानि बिटिआर खालामनो थांगासिनो दङ प्रमद बर' बिथाङा होननानै दिनै बुंदों आरो गासै जे बिटिआरनि 40था जे कनस्टिटिउसन दङ बे कनस्टिटिउसनाव गासैबो जायगायावहाय दिनै फुटबल गेलेग्रा बेबायदि मोनसे 5 crore सेंसन खालामनायनि गेजेरजों दिनैहाय माखासे गेलेग्रा बिफानखौबो जौगानायनि मोनसे थांखि बिथांखि लानाय जागोन होननानै दिनै बिटिआरनि इएम बे राकेश ब्रह्म बिथाङा दिनै बुंबाय। दिनै बेफोरबायदि आलु गेसाव जे बिपिएफ हान्जाजोंहाय लोब्बा लाखिनानै खामानिखौ मावनाया मोजां नङा गावजों गाव बुथार होज्लायनाय स्वार्थनि थाखाय होननानै दिनै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंबाय। नोंथांमोना बिजिरनानै नाय बबे हान्जाजों थायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां जागोन आरो जोंनि जे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट आरो भिलेज एरियानि डेभेलपमेन्ट आरो इन्डिभिजुवेल डेभेलपमेन्टआ जोंनि थाखाय जागोन जोङो बेखौ सानो। बिथांमोना साबसे मानसिनो दिनै एमप्लयि होनो हाखो बेखौ नोंथांमोना बिजिरदो आरो बेसेबां खामानि जाखो बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो। नोंथांनि एरियायावहाय नोंथांनि ओनसोलावहाय माबायदि खामानि मावगासिनो दङ। थारैनो बिपिएफ हान्जानि जे रबिराम नार्जारी आरो हाग्रामा महिलारिनि गेजेरावहाय दाङाबाजि जानानै 500 मानसिया बुथार जादों नामा
बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव कुइसन सोंहरबाय आरो नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनहा नायदो आरो दिनै बिथांमोनहा गोबांथार जोंनि बिटिआरखौहाय निउ लुक मडेल बिटिसि खालामनायनि सनानि मोनसे बिटिसि खालामनायनि थांखि लाबाय खालामनो हायोबाथ' मोजाङानो रायजो राजाफोर दिनै गासै इउपिएससियावनो होन मेडिकेलावनो बुं आईआईटियावनो होन गासै बिथिङावनो दिनै बिथांमोनहा मडेल लुक खालामनो थाखाय थांखि लानाय जाबाय होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंबाय नोंथांमोनहा बिथांनि भिडिअ क्लिपखौहाय खोनासंनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर नोंथांमोनहा खोनासं बिथाङा मा बुंनो हास्थायदों आं बिथांखौ बुंदों बिथाङा आलु गेसाव सासे जोंनि जाथियाव थानानै जाथिनि मोजां मालाबाबो सानफेराखै रबिराम नार्जारिया बहुत समाव नंखाय खोथा बुंनानै जोंनि रायजोफोरनि सिगाङाव बानसावबाय थायो बेनिखायनो आं बिथांखौ बुंदों बिथाङा आलु गेसाव सासे जोंनि जाथियाव थानानै जाथिनि मोजां मालाबाबो सानफेराखै मोनसे समावबो गोबां मानसिखौ गावनि गार्डिनि सार्थआव हाग्रामा बिथांजों गावजों मोनसे सियारनि मोनसे सेलायनाय बादायलायनायाव गोबां मानसिखौनो माने जिउ गोमाहोदों गावनिनो आंगो माने टिचार्स कलेजनि प्रिन्सिपाल स्टुडेन्ट बेफोरबायदिया खमियो 500 मानसिखौ वान टाइम मार्डार बिथांमोनानो खालामहोदों गतिके बिथांनि खोथाया जोंनि बे बिटिआर हालामाव बे रायलायनांगौ बा आं साना खारन बिथाङा सासे बेसलेस आरो एकदम हपलेस मानसि आरो फैगौ समाव आं दिनै नोंथांमोननि रादाबजों मोनसे माने रोखा आरो सैथो खोथा खोन्थादों जे बिपिएफआ फैगौ 6 दाननि गेजेराव मोननै जानो थांगासिनो दङ थांनाय समनि जि माने बेंथाइ गोहोआव थानाय गोग्गोम सासे बिपिएफनि दैदेनगिरि माने मन्थ्रि बे बिथांनि एडभाइजार महरै रबिराम नार्जारिया खामानि मावगासिनो दङ आरो रबिराम नार्जारिनि बे माने दाथायजोंनो बिपिएफआ मोननै जानो थांगासिनो दङ बेखायनो जायफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायदों थाबैनो मोनसे गोग्गो समाज दानायाव मोनसे गोगोम माने गोथार जोंनि बर' समाजखौ दाफुंनायाव प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव आं गासैखौबो बाहागो लानानै सुर मोनसेजोंनो जोंनि हारि जोंनि समाजखौ बोखांनायाव बाहागो लाफैनो होनना खावलायदों आरोखि जोंनि अनलायनाया गोबां रोखोमनि माने गोबां बुरजा बेवहाय जोंनि बिजेपि आरो इउपिपिएलजों गावस्रालायनायनि जेबो खोथा फैया आं बुंनो हायो फैगौ माने 15 बोसोरहालागै जोंनि सरकारा जयैनो थाबाय थागोन आरो जों बिदा फंबाय बायदि आरो जोङो ममताज आरो शाहजाहाननि बायदि जोंनाव अनलायनाय दङ गतिके बेबायदि खोथाखौ जोङो बिराद माने गोसो होथावना जेबो गैया बेयाव इन्टारेस्टिं जेबो गैया आरोखि जेब्लानो जोङो रायजोखौ जों खोथा होबोदोंमोन जे फैगौ समाव जों मोनसे सोलायथाय लाबोगोन दिनै जोङो बेनि खेंफोरथिखौ आं बुंनो हायो जे जोङो 1.5 बोसोरनि भितराव 600 किल'मिटार लामा अलरेडि जों गुडविल स्किमनि नामाव जों मावखांबाय आरो 3500 किल'मिटार अन डाटा बेस जोंनाव मोनसे रिपर्ट दङ पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनिफ्राय साबमिट मोननाय बेवहाय जोङो इन्टार बिटिसिआव जोङो 500 किल'मिटार फेज 2 जोङो आरोबाव बिफोर माने 31 फार्स्ट माने मार्च जोङो कमप्लिट खालामनो आरो गोदानै जोङो गुडविल स्किम मावनो थांगासिनो दङ आरो बेनि बादैबो 800 अंगनबादि जों अलरेडि बिटिसि हालामाव जों कमप्लिट खालामबाय नैबे बोसोराव 22-23 नि नैबे फाइनान्सियेल इयाराव 1500 अंगनबादि जों आरो गोदानै मावनो थांगासिनो दङ आरो बेनि बादैबो 500 एलपि स्कुल जाय एलपि स्कुलखौ मोसौ गलि खालामनानै दोनदोंमोन थांनाय सरकारा बै मोसौ गलि माखासेखौ मोनसे गोदान लुक्स डाइना लुमजों ग्राउन्डआव टाइल्स लागायनानै समायना रमायना 500 एलपि स्कुल जों बे बोसोराव बिफोर मार्च जों मावनो थांगासिनो दङ आरो 100 माने हाई स्कुल 3 crore बारा एभाब माने फैसा होनानै बेवहाय जोङो 2 stories बिल्डिं जोङो हाई स्कुल बानायनो थांगासिनो दङ बे बोसोराव गोबां सोलायनाय सुपार 50 यूपीएससी सुपार 50 इंजिनियारिं सुपार 50 मेडिकेल सुपार 50 आईआईटी गोबां रोखोमनि आरो बेनि बायदिबो प्रत्येकटा हेडक्वार्टाराव डिस्ट्रिक्टआवनो जों मोनफा 50 crore मोनसे स्टेडियाम जों बानायनो थांगासिनो दं अलरेडि बाक्साया खामानि स्टार्ट जाबाय थिग बिदिनो चिराङाव जानो थांगासिनो दङ आरो बेनि बादिबो 40टा समष्टिनि भितराव
पुरा 40टा समष्टियावनो 5 crore करि मोनसे समष्टियाव 5 crore करि जों फुटबलनि मोनसे ग्राउन्ड स्टेडियाम माने निउजिलेन्डनि मोनसे मडेल सुइजारलेन्डनि मोनसे मडेल जों 5 crore नि मोनसे जोङो प्रत्येकटा समष्टियावनो जोङो बे इयाराव जों बानायनो थांगासिनो दङ बिफोर मार्च आरो बेनि बादिबो 17 बोसोर शासन खालामखांनायनि उनावबो दिनैहालागै रायजोनि प्रतिनिधिया क'क्राझार टाउनाव थांनानै दिनै जोङो भारा लानानै थाहैनांगौ दिनै जों न' गैया थाहैनो दा बेबायदि आंखालखौबो सुफुंनो थाखाय बे बोसोरावनो बिफोर 31 मार्च जोङो मोनसे समायना रमायना मोनसे EM क्वार्टार्स MCLA क्वार्टार्स जों खालामनो थांगासिनो दङ गोबां सोलायनाय जाय सोलायनायखौ खुगाजों बुंनो हाया आरो फैगौ समाव सनानि बिटिआर रायजोफोरखौ रोखायै बुंदों सनानि बिटिआर जोंनि बिटिआरआ जानो थांगासिनो दङ बे मोनसे सिमां नङा फैगौ 3 बोसोराव बे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ जोंनि प्रमद बर' बिथाङा 24 घन्टानि भितराव 18 घन्टा मानसिनो सार्भिस होनानै बे सोलायनायखौ लाबोनो थांगासिनो दङ दानाय लुनायाव दिनै प्रक्रुमेन्ट सेन्टार बानायनायाव अल बिटिसिआव दिनै मोनसे बेसेबांबा मोनसे सोलायनाय बे सोलायनायानो जाहैदों एग्रिकालचार सेक्टराव दिनै माइनि दामा 500नि जायगायाव दिनै जोङो जोंनि मुसलपुर हालाम बागानपारा हालाम दिनै खख्लाबारि हालाम बे गासैबो हालामाव 800निबो बारा पार मन मोनहोनाया बे मोनसे सिमां आरो बे सिमांखौ मोगथां महर होग्राया जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां गतिके गेसाव आलुफोरनि खोथा बाथ्राखौ लानानै माने हपलेस आरो माने मिनिंलेस गावनि गादिनि सार्थआव मानसि बुथार होग्रा बिल्डिं लुनायनि सार्थआव गारि माने फर्चुनार गारि गिदिर गिदिर माने गारि लानायनि सिमां लानानै जोंनि सिदा सादा रायजोखौ थगायनानै मोनसे राजनिति खालामग्रा मानसिफोरखौ ज्राब गारजोबथारनांगौ बिसोरनि मुंखौबो गावनि खुगायाव लाबोनानै गावखौनो माने पापि दा खालामना लाफा होननानै आङो बिटिआरनि रायजोखौ खावलायदों आरोखि जेब्ला आङो MCLAनि जेब्ला आङो माने बिजाथि फारिलाइनि होखांनायनि उनावनो केम्पेनिंआव थानाय समाव मोनसे खोथा बुंबाय थादोंमोन इनफ्रास्ट्राक्चारल' बानायनानै डेभेलपमेन्टखौ लाबोनो हाया इन्टारनेल डेभेलपआ बांसिन दरकार होननानै उदाहरन हिसाबै मुसलपुरनि जि जोंनि टेक्सटाइल पार्क दङ बेवहाय बिथांमोना बोरमा आरो अमानि बासा खालामना दोनदोंमोन दिनै आं नोंथांमोनखौनो बिटिआरनि रायजो नोंथांमोननि मिडियाजों चेलेन्ज खालामदों दिनै बेवहाय खमसे खम 500 जोंनि उइभार्सफोर जि दाग्रा माखासेया दिनै बेयाव खामानि मावगासिनो दङ आरो 7 तारिखआव बेवहाय मोनसे मेगा मोनसे एनाउन्स माने 7 आगस्टआव सेन्ट्रेल मिनिस्टारा फैनानै बेवहाय मेगा मोनसे एनाउन्समेन्ट होनो थांगासिनो दङ दानाय लुनायनि नामाव टेक्सटाइल डिपार्टमेन्टखौ जिबायदि गारसोमना दोनदोंमोन जोंनि आबौमोनखौ आइमोनखौ बिनानावमोनखौ दिनै बेखौ जोङो गोथां महर होनानै 100 कोटि रां बेबारनि SOPDआव जोङो बे रांखौ बाहायनो थांगासिनो दङ आरो सेन्ट्रेलाबो 10,000 कोटि रां बेयाव जोंनो होनो थांगासिनो दङ गासैबो आबौमोनखौ बिनानावमोनखौबो गोबां रोखोमनि इन्टारनेल डेभेलपमेन्ट रांखान्थि डेभेलपमेन्टखौ जों मावनो थांगासिनो दङ गतिके बिथांमोननि खोथा माखासेया गंनै दालां गंसे बिल्डिं लुनायखौनो डेभेलपमेन्ट होनग्राफ्रा आरो गावसिनि कमिसन जानायनि सिमांल' लानानै दिल्लीनिफ्राय माखासे रोजा रोजा 5,000 कोटिनिबो बारा फैसा लाबोनानै बेवहाय गंथाम न' लुनानै बाखि फैसाखौ मन'नायनि बादै खामानिनि बादै बिथांमोना जेबो मावाखै बे एखेबारे रोखा